everyone, welcome back to Mithi Narzary YouTube channel. So look for days zo bidang ang Mithu Bhutan thangna oंखारदों. Actually rena long trip आरो थांगोन आरो return जाफिनगोन जोङो. आलासिबो फैदों हिसाबै ओमफ्राय जोंबो थांनाय जाथ्राखै थांनो so bidang फैदों नालाय एखेलगे थांनोसै जा ready जाबाय बिदांआबो ready जाबाय नै मालाय मिथुआबो ready जाबाय मिथु look this side नै मिथुआबो ready जाबाय so बिदिब्ला फैबाय थादो जोंजों लोगोसे भुटानसिम सिमी जों बेरायहैनि मा खादोंमोन नोंसोरो आदा बेसर ए बेरायना फैनि जा थाथ'दो फै खाजोबखो ना माखो भुटान खारनिसै जों फैला भुटानाव खारना थाहैनोसै दानो फैगोन जोङो रौतानि मैया बेरायना फैनि ओरैनो थौ चलो मालायसो होनदां बिदांखो चलो ready to go दायो थांनोसै ओमफ्राय नै मिथु मिदां एन्ड आं गारि गाखो बिराद गरम दसे एसे लागोन दे बिदां मयथिं दोनथ'दो बेखौ way to Bhutan बिदां so लोगोफोर दहायथ' हाखु दाखु नेल प्लेस फोनस्लाबनो हायासै दा फोनलांनोसै गारि सायावसो दसेनो लासै सालायलाय मिथु आयु है लामाया बारा एसां मोजां नङा माने बेयाव फुननांगौ जों आंहा दा बेयाव लाखिनानै फुनगोन हाय ना एबा क्लिन लामा मोनबा लादा फुनगोन दसे लाखिनानै फुनगोन हाय दा दे खोमोथ'दो सोलायलांबाय दोनथ'दो बन्द' खालामनानै नै नेल प्लेस फोनदोंमोन आर्जेन्टिना सिमायाल' फोननो हाबाय बे मोजां फोनाखै माबादोंना ओंखायनो नै आसुगुरफोराबो मा अबस्था लोगोफोर दायो जों मोनबाय तामुलपुर ओमफ्राय बारस' बुरस' बिथिं फैनानै तामुलपुर मोनफैगौ आं बारा पात्ता मोनासै तामुलपुर कलेज नङा बे मोनबाय आरो हायार सेकेन्डारि मोनबाय आरो बेखौहाय आंनि लोगो सासे मास्टार मावो बेयाव स' लोगोफोर जोङो दायो भुटान मोननोसै ओमफ्राय बेयावनो एसे मा होनो ओंखारदों आरो दसे बाहेरायाव थांनो थाखाय मिथु ATM मोनाखै जों दा फैसा दिरुनना लाबोखानो बावदो बेसो जादों प्रब्लेमा कमिसन हेलो भुटान मोननोसै ना लोगोफोर नै भिउआ मोजां जाहांबायानो आरो लोगोफोर फाइनालि जों दा सफैबाय कुमारिकाटा ओमफ्राय कुमारिकाटायाव फाइनालि मा जायगानि नाम फाइनालि बेयाव ATM मोनसे मोनबाय आरो ओमफ्राय थांदों ओइ मिथुआ बर'नो थांदों आरो नङाबाथ' जारलायानो जाबायमोन जोङो स' फैदो बिदिब्ला लोगोफोर भुटानाव जों बारा गोबाव थाया ओरैनो थांनानै दसे फट' सट' साफायनानै एसे बेरायनानै माबा माबि जानानै रिटार्न जाफिनगोन आरो ना बिदां नै कुमारिकाटानि बर'फोर कि नहीं नोंना नामा आरो बिदि नोङो हाय माने आंनिखौ एक्सट्रा होननो नागिरो आरो जेनेबा गावनिखौ मोनला आरोखि आंना बिदि होननाय जाबाय नामा नै लोगोफोर नै भुटाना नै हाजो फेक्टरि बे माबा आरो ना ओमफ्राय बैथिंसो आरो ना भुटाना ना मिथु एन्ट्रि आरो जों दा गेट मोनसिगोन खोमा ना मिथु ओमफ्राय जों मा बानायनांगौ नामा मा बानायनांगौ पास ओके आइडि प्रुफ नायगोन आइडि प्रुफ थांफानांगौनो आरो ना लोगोफोर जोंबो थांफानांगौनो ओंखायनो ओंखारबाय ना बिदां जोंबो थांफानांगौनो ओंखायनो ओंखारबाय नुवाखैनो आङो नुगोन दा सान्दुं गोसा ना बेयावनो आरो भुटाननि फैसा बेयो नाय भुटान पुलिस काउन्टार लोगोफोर दायो काउन्टाराव सरि बानायखांबाय मिथुआ बानायगासिनो सिङाव जोंनाबो जाबाय ओमफ्राय बेयो गारि खरि लाबोसिगोन जों दा सिङाव हाबखाबाय आरो फरेनावसो दं जों दा र' गारि लाबोसो बिदांजों आंजों फरेनाव मिथु ना फरेन ट्रिप नङा India बारबायना जों जिखुनु खाथिबाबोथ'
देबा फैगासिनो सानजों फार्स्ट टाइम फरेन फैबाय माबायदि मोनदों बिदां थालांसै नामा दिनै फाइनालि गोजानाव थांनो हायाबाबोथ' भुटान फैबाय जोङो एसे इन्डियाखौथ' बारना फैबाय ना मिथु लोगोफोर भुटान सिङाव पेट्रल पाम्प थावफ्रा खम जायोना एसे जों दा अबेसिम थांगोन बेखौथ' आं मिन्थिया सिगां फैबायमोन आं बावलाजोब्बाय सिख्लाफ्रा सुन्दुरि सुन्दुरिथार लोगोफोर सिख्लाफ्राबो सेंग्राफ्राबो जा किउट किउट हाय यो 24 hours एन्ट्रि खालामनो हाबाय आरो लोगोफोर भुटानावहाय जेबो टेनसन गैला नै गुफुराव गुफुरजों रिल्स जाना होदो मोनसे फैबा फैला नङा इयावनो लाखानोसै लोगोफोर जों एसे सिङाव हाबबोबाय नालाय ओमफ्राय बेयाव एसे फट' सट' लानो लुगैदों आरो नै बेयावहाय इसोरनि ना मिथु एसे रिल्स लानोसै फट' लानोसै नैखौ मोजां थांदो स' लोगोफोर जों बेखिनि एरियायाव दसे गोबां सेल्फि लाबाय मा होनो ओमफ्राय माबा लाबाय मा होनो रिल्स लाबाय ओमफ्राय दायो नेक्स्ट लकेसन थांनि मोजां नाङो आरो ना इयाव फैनानै बेफोरबायदि नुनाय लकेसनखौ नायनो मोजां मोनो आरो माबा मोनसे इउनिक मोजां नुयो आरो मिथुआरि सानदों दां मा सेल्फि लायो भिडिअ लायो रागा जोंनो ओंखारलायदों खोमा बेरायफाग्रा हिनजावफोरजों बेरायफाग्रा हिनजाव मोनबानो जायो वाव इयावबो लानोसै दे बिदां जोंहा बेफोरावनो लालाबायाबालाय माथो नै इफोराव रिल्स लानोसै दे बिलायाव थाबायलांनो लानोसैहाय औ मानि थाखाय लानो होनलाय नेट मोनदोंथ' आं माबा लानो होनलाय मावदोंसो बेखौ लाना होनोलाय ब्लगनिसो दायो ब्लगनि दे जाबाय दे so handsome so mana boy so talented just looking like a wow Mithu was just looking like a wow no mano biji nung lalai ini lah nung lalai misal sana kamu sang terus dong kan jangan video lah betul deh no गारि दोननायावनो नै ट्राक गारियाबो लाखिना होबाय खाथियाव दा जों ओरै थांसै आरो वाव so beautiful so arrogant ना मा होनोमोनलाय just looking like a wow नांलाबो होनदो बेयाव सान्दुं थाखाय अरजाया थेवबो भिडिअआनो जायाखै ओरैनो लागासिनो दं आङो नै नटफोरा डेन्जार गिदिर गिदिर नायफाय नि मिथु लोगोफोर नोंथांमोनाबो नुखाबायना दलांखौ र' ब्लार जादों दायो जों बिनिफ्राय थांनोसै टाउनाव थांनोसै दायो एसे माबा माबि जाना लानोसै एसे शपिं टपिं खालामनो नामा नायनोसै स' फैबाय थादो लोगोफोरजों जोंहाय थिगसे फटक साफायबाय जों रिल्स लाबाय मिथुआ जोंखौ मिथुआ बरिं जालायबाय बिसोरना नेयैनो आयदै हिनजाव मानसिफोरजोंबाथाय बिदिनो ना बिदां
थाब जाया मोनसेल' फट'खौबो पसन्द जाया माने बार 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 बिदि नै इ नङा स्टाइलिश हटेलखौ देखायलांनो नोंसोरखौ बाय अ दे नै इनो नों फैग्राया थांलायाव जोङो थु मासे लांगोनसो मोनबां बिदां फै नै मिथुमोन बेयावनो फैयो आरो हटेलाव सम सम मालाय बेरायफैयो लाबोबाय जों ओइ दगिया नै अ माय गड नो भिडिअ लायो हाय अरजागोन अरो नामा बियो कुचु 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 हे अरो अराहाय अरायो नहीं खाता है ना ये अरा फट' लानो दे मिथिबाय अ ए दुगैनो हागौमोनहाय इयाव ड्रेस लाबोनायबा ना मिथु दुखुनि समाव मिथुआ बेयावनो फैनानै जा दुगैफैयोमोन आरो ने खोनाबाय बिदां दुखुनि समाव मिथुआ बेयावनो फैनानै जा दुगैफैयोमोन हाय मा मोनगोन जों बेयावहाय जानाया जानोसै ना माबा मोनसे मिथु माया ओरैनोसो हाबदोंमोन जों बेयाव लोगोफोर बेयाव जेबो जाया जोङो थांनानै बैयाव जाहैनोसै टाउनाव जाहैनोसै एसे नायनो बिदां मानो नांगौ फनानो इ क्लास नायनो जोंखौ मायालु फै आमब्रेला नङा खिन्थु माने साइजखौ बिदिखौ होनबाय आरोना आं लोगोफोर ओरैनो ना बिदां मोजांथार नुदों नै एबार जों टाउन हाबबाय लोगोफोर टाउन हाबबाय जों दा भुटान टाउन एसे ड्रेस पार्टि नायनोसै जों बेयावहाय एसे शपिं खालामनोसै माबा माबि जानोसै जों पार्किं नामा पार्किं खालामनांगोन नामा पार्किं खालामदो पार्किं खालामनानै मोजां बेरायनोसैब्रा वाव बिराद उखैबायना बिदां दायो जोङो एसे शपिं आरो जानोसै उखैबाय बान्दारा मांगा बुगला गेसरे बुगला मिथिबाय बिराद सान्दुं दाना आङो हाबा जाबाय नालाय लोगोफोर संसार जानाय बै माबा माबि बुस्थुफोरासो मेगनाव गोलैयो आरो फ्रन्टखौलाय मोजांथार नुदों फ्रन्टखौलाय मोजांथार हटेल अबाव इयावबो जानोसै इयावबो मोजां थलाय बैयाव माबा माबि मोनसे लोंग्रा मोनसे बैयाव कल्ड ड्रिंक्स नै ट्राइ खालामनोसै भुटाननि ओमफ्राय बे एप्पल ड्रंक ओमफ्राय नैबे पावारनि ओमफ्राय नैबे माबा रयेल भुटान kita energy drink vaksin. Apa kedai lu? Cheers. Oh. Kan lain, udah nggak? Kita dengar aja. Tapi pilih mana tapi chicken spicy soup selai. Tupa. Energy drink. Chicken tupa apa? Chicken tupa apa? Itu kau tahu tak? Apa ya? Spicy. Ada apa? Kau pada kalau. Isini Bhutan ni traditional shin dragon. ओमफ्राय बेनिफ्राय जुथा लांदोंमोन आं गोदान साननै उनाव सैमा जेनेबा सैमा अरजानाया फाइनालि सफैबाय नैबे आंना भेज ओमफ्राय बिसिना चिकेन अ माय गड टेस्टिथार नुदो ओमफ्राय बेना चिकेन थुपा आंना भेज थुपा नैबेसो थुपायाना बे चिकेन कारि वाव टेस्टिथार नुदो माथो मिथु माय भेज फ्राइड राइस रुटि बेखौनो जानानै उदै बुंगोन आरो मा रुटि लाबावनो ना
नंला दे बे थुपा नङा दां थुपा चिकेन थुपा जेसेबे मिथुनि फ्राइड राइस येलो बेहा बेखौ गोसो जायोबा माबा मोनसे अर्डार खालामबावथोंहाय दाना स' लोगोफोर आंना ब्लगा अधुरा जानो हागौ बेटारि गैला 16%ल'सै गारियावबो पावार बेंक लाबोफानो बावबाय जिबायदि भिडिअ लायो जिबायदि फट' बानायो साथामनिबो बेटारि जोरगोन जालाय गोथावथार गोथाव मोनोना टेस्टि वाव बिराद लुगैदों आं बिसोरनि खिन्थु जेबो नंला दिनै आं जाया जेबो नङा फैगोन मालाय जागोन जालाय नोंना चिकेना माबायदि आंनाथ' बारा गोथाव जायाखै नालाय मोखां सुबाय आङो जेबो नङा दे साफाखा जानायलाय नै इनिखौ जाहरबानो जाबाय एसे बेदरखौ जायोबा रुटि अर्डार होफिन गोथावसो जा जानोबा जादों जा गोथावसो सोरो बेखौनो दं मिथिखौ आंलाय बेसे जानो हागोन एप्पल जुस लायनो एप्पल ड्रिंक गैला नामाथाय सिस्टर एप्पल ड्रिंक नहीं है और एप्पल पैसा का ना लेट्स सी मैंगो इतना वो नहीं लगा टेस्ट नहीं लगा एप्पल अच्छा लगा था ये कितना है एक में 70 ना तो ये 2 दे दीजिए और ड्रिंक हाँ एप्पल नि मोनासै नै इखौनो लाबाय 70 नो इयो मोननै लाबोबाय आं फोरजों दासो शपिं खालामनो नागिरदोंमोन ओमफ्राय मबाइला अफ जाना होनसै मा जाबावनांगौ सेन्देलफोरा भिडिअ बा लानो मोनगोन ना मोनाहाय मोदोम जोब्बाय माथो हाबनाय लोगो लोगो शेम्पु ना मा मोनसे पारफ्युम ताइदि लायरायलाबायनायखौ आंखौ जाम्बिस जानखा होनजागोन आङो नै आंनि लंपेन्टआ बेयावसो दं नागिरबाय थानाया मिथु नै आं नागिरबाय थानाया बेयावसो दं मासे अभार मोदोमबाय आं हाला खरसाबाय एख' गैया ना इमान मोजां मोनाखै आं थेवबो पातलाद्राय थ' बिदां मा गारि इयो दायो मिथुआ क्लिन रा डिसिप्लिन एकदम दायो मिथुआ गावनि थाखाय जुता नायनो नागिरदों अह सेन्देलाबो दङ मोजां अबेखा ओइयो ना नोंनोथ' गोजौ बिदिसो नांगौ ओइलाय नों होननाया आंखौ ओइलाय एरा साइजआ फिसा फिसा नुदों आं नोंनि बायदि नुवाखैना बेखौलाय बेखौबो गाज्रि नुवाखै खिन्थु बै गुफुरालाय बेयो एयारनिखौनो मोजां नुदों माथो गोजौ बारा नङा माथो ना अ 3.5 ल'सो तुम्हारा दूसरा है ना तुम्हारा अलग है ना वो ये टेम्पो हाँ तुम्हारा वो उसमें ट्यूब सब में नहीं है ना नहीं है हाँ एयर मैक्स नहीं भाई मोजां इसने एकदम साइजखौ नायनो हाया माने अ मोजां नुदों ब्लेकखौ हा एसे फिसा साइज नुदों ना बिदिनो हाया लोगोफोर आंना फना बेयावनो अफ जासिगोन ओमफ्राय शपिं बिदि खालामनाय भिडिअखौ आं नोंथांमोननो शेयार खालामजोबनो हानाय नंला स' आं ब्लगखौ एसेयावनो फोजोबनो सानबाय मिथुआ शु नायगासिनो दङ
भुटाननिफ्राय शु लानो होननानै ओमफ्राय आङो ब्लग केसमेन्टखौ जों सोलायबाय थेंक इउ सो माच एभ्रिवान बाय बाय